गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। थांनाय समबारखालि फुङाव तुर्की आरो सिरिया हादोराव गिख्रंथाव मोनसे बांग्रि फैनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांगौ जाबाय आरो गोबां न' बिल्डिंफोरा बायफ्लेबाय आरो दासिम बेयाव थैनायनि अनजिमाया तुर्की हादोराव गासै 9,000 जाबाय आरो जोखोम जानायनि अनजिमाया गासै 35,000निख्रुइबो बांसिन होनना मोनथिनाय जादों आरो सिरिया हादोरावबो गासै 2,000 सुबुंफोरा दासिम थैबाय आरो बेनिफ्रायबो बांसिन होनना मिथिनाय जादों आरो गासै 4,000सो जोखोम जादों आरो बेनिफ्रायबो बांसिन होननानै रादाब मोननाय जादों आरो दासिमबो बेयाव न' सिङाव होसिनजानानै थानाय मानसिफोरखौ बोखांजोबनो हायाखै आरो थैनायनि अनजिमाया आरो बांनो हागौ होननानै रादाब मोननाय जादों। आरो दासिम गासै 17 हादोरफोरा बे मोननै हादोराव बांग्रि जानानै खहा जानायनि जाहोनाव मदद आरो हेफाजाब हैदों होननानै रादाब मोननाय जादों। BPF पार्टीनि लिडारफोरा UPPL पार्टीखौ बुंदों दि UPPL पार्टीया गेलेनाय आयदा थुनलाइनि मेला लानानै समखौ बरबाद खालामदों आरो बेनि हेंथायै BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों दि BPF पार्टीया थुनलाइ आरो खेला दुलाया मा BPFआ जेबो मिथिया। थांनाय 17 बोसोराव BPFआ थुनलाइ आरो खेला दुलाखौ गावफ्लेनानै दोनदोंमोन। BPFआ जौ लोंनानै खनसेयावनो 5 लाख रां गारोमोन। BPFआ दिनै खर' गैयै एम-बाथामोन बायदि मेलेम गैयै मानसिखौ बाहायगासिनो दङ आरो बाहायनानै जुवा ड्राग्स सोबगासिनो दङ। बेवहायनो हमनो हायो BPFआ बेसेबां समाज सिबिग्रा होननानै। बेबायदि होननानै रन्जित बसुमतारी BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंदों। आरो एम-बाथाया BPF पार्टीजों अस्त्र बायदि बाहायजादों होननानैबो बिथाङा बुंदों। जलपाईगुड़ियाव गंसे एम्बुलेन्सआ गंसे ट्राकजों मोगा-मोगि एबा मोखांजों मोखां जाब्रबथाय जादों आरो बेयाव जायगायावनो 3 सुबुंनि जिउ गोमायो आरो बिथांमोननि मुङा रिता साहा बिथाङा 40 बोसोर बैसोनिमोन आरो मुक्ति साहा बिथाङा 53 बोसोर बैसोनिमोन आरो सासेया मापन घोष बिथाङा 33 बोसोर बैसोनिमोन। बिथांमोना मुक्ति साहाखौ हस्पिटालाव लोमजानायनि थाखाय लांबाय थानायनि समावनो बे जाब्रबथाया जादों होननानै रादाब मोननाय जादों। आसाम गभर्नमेन्टआ आसाम आरो BTRआव इलिगेलि फरेस्ट एरियायाव लुना थानायफोरखौ होखारगासिनो दङ। बर' एबा मुस्लिम एबा आसामिस गामियानो जा होखारगासिनो दङ। दायो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय तेजपुर आरो तेलामारा रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय सरकारि हा आरो फरेस्टनि रेभिनिउ हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारनो थियारि खालामबाय। आसामनि जायखिजाया फरेस्ट हायाव लुना थानायफोरा होखारजागोन बेयो ग्यारान्टि जानानै फैदों। मानोना जेब्लासिम BJP गभर्नमेन्टआ थागोन होखारनाय खामानिया सोलिबाय थागोन। उत्तर प्रदेशआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सासे सुबुङा एबा हौवाया गावनि बिसि आरो गावनि 2 फिसाखौ बुथारनानै गावखौबो बुथारनानै लादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बियो जुवा गेलेनानै गासै 50,000 रां थांजादोंमोन आरो बेखौ बिनि बिसिया मिथिनानै बिसोरनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो बेयावनो बे जाथायखौ बिथाङा खालामदों होनना मिथिनाय जादों आरो बिथांनि मुङा इन्द्र कुमार बिथाङा 42 बोसोर बैसोनिमोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। गोजोन्थों।